फैनायाव बेफोरबायदि जायगाफोरखौ नुयोबाना गोसोफोरा सान्थि मोनो। Hello everyone, welcome to back my YouTube channel. This is Freedom Collection. ओमफ्राय दिनै आंनि बेकग्राउन्डआ माने एसे बेलेग आरोना आङो दायो मोनसे जायगायावसो थांनो नामायदों माने आङो थिं अरुणाचल टेंगायाव थांनो नामायदों आरोना एसे बेरायनो होननानै माने बेयो बेरायनाया जेबो प्लेनिं गैयामोन मा होनो मैयासो साडेनलि जोङो रायज्लायब्रबदों आरोना लोगोजों आंजों जों दा सानैल' दङ सानैजोंनो जोङो थांनो हायनो नामायदों ओमफ्राय लोगोआ इथिं दंबाय थायो आरोना लोगोआ नै इथिं हाय होनत नैबे लोगो बे जों सानैजों थांगोन आरोना बे आंनि बाइकजोंनो थांगोन कब्राजों थांगोन ओमफ्राय दायो बालिमु मोनसिगोन आरो जोङो बालिमुआव पास खालामना लाग्रोनोसै पास खालामखांनायनि उनाव सहैनोसै नोंथांमोना नायलांबाय दा टेंगाया माबायदि माने खोनाबायसो थायो माने जायगाखौ थांफेराखै आरोना खोनाबायसो थायो टेंगा बे लामाफोराव लिरनाय बेफोराव नुलाबायबाय थायो टेंगा माबायसा जायगा बेखौ नायनो हायनोसै आरोना दिनै नायलांबाय था लामायाव आरो लामाफोरखौ आं नोंथांमोननो देखायलांगासिनो माबायदि लामाफोरा सिनारिफोरखौ देखायलांगासिनो आरोना बेयाव मैदेर ओंखारो ओइथिं गाहायथिं मैदेर ओंखारो दायो नुवाखै ओमफ्राय बै ससेथिं भैरबखुन्द आरोना बे दैमाया ओमफ्राय नैबे हाजो बे जोंनिनो जायगा माने जोंनि गामिया इयावनो दं नालाय खाथियावनो स्रां खालामफिननानै बे ससेयाव बा लकेसन होनाय जे बरिया नुखायो बेयाव लांदां हाजो गावख्लाबजोबनाय आरोना बिराद मोजां बानायखादों बे लामाखौ नै बरिया नांदों जिं जुदि बोरैबा बायचान्स इथिं गोलैलांबाथाय मानसियानो सेसखा आरो नै बेयाव सेफटि माबा होना होदों बेखायनो बालिमु बै मन्दिरा माने थांनो होयो खिन्थु एसे माबा थगायनासो थांनो गोनां जायोलै थगायना थाङोबासो थांनो होयो पास गैयाबा थांनो होबावासो ओमफ्राय दिनैनाथ' जों पासजोंसो थांगोन नालाय पास लानानै थांखागोन टेनसन गैया जों हाबहैनो होनबाबो बे मन्दिरावबो हाबहैनो हायो खिन्थु जोङो दिनै बेयाव हाबनाय टाइमानो गैया जोङो माने दिनैनो थांगोन ओमफ्राय गोसो जायोबा हर थाबोसिगोन गोसो जायाबा माने जों दा हरावनो हायफिननो हानाय आरोना माने उन्दुनो बोरैबा मोनो गावनि न'नि बिसिनायाव जेरैबायदि उन्दुदों बेबायदि उन्दुनो इन्ट्रेस्ट नाङा आरोना बेलेगाव थानानैबो इन्ट्रेस्ट मोना बेखायनो हरावबाबो हायफिननो हागौ जोङो दिनै सानसेखौनो बेरायहैगोन आरोना जोङो दायो माबायावनो ओंखारबोदोंमोन 6:30सो जाबायमोन 6:30सोआव ओंखारबोदोंमोन आरोना ओमफ्राय जोङो दायो सहैगोनदां माबासो 11टाफोराव सहैगौमोनदां जों 11टा बा 12टा हमना ला आरोना मा होनो हाजोनि लामायाव गोरा स्पिड सालायनो हाया नालाय बेखायनो आरोना एसे टाइम लागोन जुदि प्लेन लामाबाथ' जोङो बिदि 150 किल'मिटारफोरा जेबो नङा थाबनो सहैयो आरोना जोङो नै दाबो 50-60 बिदियावल'सो सालायनांबाय थादोंना आङो ओमफ्राय दा बे 50-60 सालायनायावथ' एसेबां कभार खालामनो हानाय नङा थाब बेखायनो एसे गोबाव लागोन आरो हाजो मानखो बिराद टबाव सफैबाय आरोना एकदमबारे नै लामाफोरखौ नायनो हागोन नै ओरैबायदि गेद्दा गिद्दि लामा नै लामाया बिथिं माने ओरै थप स्रबा बस'बाथाय बांसिन जागोन नै बैथिं हायबोजोब्बाय जोङो ओइथिं हायजोब्बाय फैनानै ओमफ्राय दा जों नैयाव मोनफैबाय आरोना नैथिं हायबाय ओमफ्राय जोंहा थांबावनांगौ आथिं दोङो लामाया माबायदि लामाया बिराद बरियानो लामाया ओमफ्राय आंनि मटिभेसना बैनिफ्राय सिदा बनायमोन बे लामाया नै बिनि मथेबा माने ओरै गेद्दा गिदि लामाखौ सिदा बनायनो नामायदोंमोन आरोना माने बिराद गेद्दा गिदिखा आरोना अबेबा ससेयाव माने सर्टकाट जानायखौनो टार्निं खालामनानै गिन्दों आरो होमबाबो माने सलायनोलाय मोजां नाङो खिन्थु कर्नारिं दाननायनि थाखाय बरिया नाङो आरोना खिन्थु एसे गोजान गोग्लैयो जायगाया ओमफ्राय दायो जों थांबावनोसै ससे खालाक्टां मोनसिगोन जोङो ससे थांबानो खालाक्टां मोननानै आरो जोङो ओरै थांबावनांगोन जों दायो खालाक्टां मोनफैबाय आरोना खालाक्टां मोनफैखांबाय ओमफ्राय जोङो दा बे खालाक्टांथिं जों थाङा जों थांगोना नैथिंसो आरोना
ओरै थांगोन जोङो इथिं थांगोन ओमफ्राय माने नैबेथिं हायदोंमोन नैबे मोनसे थाखोथिं थांसिन आरो बे गारि दिन्नाय नुनायथिं जोङो इथिं कालाकटाङा माने बे टाउनथिं थांबानो कालाकटां मेन टाउनखौ मोनसिगोन आरो ना सोरबाफोर फैनो गोसोबा बे टाउन बे गेटनि इथिं हाबबानो मोनबाय आरो कालाकटांखौ जोङो दा बेयाव थाला ओरै थांफिननोसै आरो ना जोंहा माने एसे गोजानैनो थांबावनांगौ दंख' नालाय थांगासिनो जोङो दायो दै गांदों दै लोंना लानि आं एसे दै लोंग्रोना लानि जायगाफोरा नायबाय गोजौथिं माबा खेथि खालामो आरो ना इसोरो बरिया नाङो ओमफ्राय खिन्थु जोंनि मानसिबाथ' बिदि खेथि खालामा खिन्थु आसामनि मानसिखौनो लाबोनानै खामो आरो ना बिसोर खेथिखौ इदि दंफाङा पेट' बे फिल्मफोराव नुयोना बरफ गोलैनानै थानाय दैयाव साइज नुयो बिदिखौ सब बेफोरो प्लेन गोजा जाजोब्बाय आरो ना इयाव नाय खेथि मावजोबो आरो ना बेफोराव नै बहा प्लेन गोजा सब कबि गायगोन बबेयावबा बेलाथि गायगोन माबा माबि गायसैलै बिसोरनि ओमफ्राय जोंनिथिं फानहैजोबसिगोन आरो ना गारि लाना थांसिगोन बरिया नांदोंलै जायगाफोरखौबो गारिखौनो खारखा मोनथारदों माथो गोजौ जायगायावबाथाय गारिफोरखौ बाथाय खारखा मोनो बोनो हाया मोनना लायो आरो ना गारिफोरा गुसुलै बोथोरा थान्दा लागिसै हावाबा खोलो बार नांनायदों बिराद गुसु मोनलायलायदों माथो अखा बोनासै आरो ना जोङो अखा लोगो मोनबोआसै बै ससेयावनो जै हाजो मानखोनायदोंमोन बे हाजो मानखोनायखिनियावनो अखा देन्जार मोजां मोनखायो आरो मोननांगौबा ओमफ्राय बे ससेयाव जोङो अखा मोनासै दा थांफिननायावसो अखा मोनगोन ना मागोन मिथिया जोङो दाबो सहैयाखै जोङो 80 किल'मिटारसो सलायलांबावनांगोन दायो 80 किल'मिटारसो सलायलांनानैसो जोङो टेंगा मोनहैगोन टेंगा मोनहैखांनायनि उनाव इयाव टेंगायाव दसे थानानै माबा माबि जानानै जायगाखौ दसे नायनानै हायफिननानै न'आव थांफिननोसै आरो ना ओमफ्राय नै न'खौ देन्जार बरिया लुदों नै न'खौ खारब्रैलाय लांदों माथो गारिया न'फोरा बिराद साइसथार माथो बेफोराव रुम होजोबो नामा रुम भारा होयो नामाब्रा थाफैनांगोनलै बिरदों नै बरियानो अरुणाचल भुटान बाथाय बेफोरबायदि बिरनाय मानायखौ होखायो आरो ना बिसोरनि माबासो नामाथाय मा होनो मोनसे सिनसो ना मा बुस्थु होनोथाय बेखौ आंबो बारा मोजां मिथिया आरो ना बिदि होनाय नुखाथारो मोसौआ जि गोदोद मोसौ दङ इयाव मा मोसौ होनोमोन बेखौ बै गाइखेर होग्रायालै मोसौ जार्सि न'आ माइसे साइजलै नाइस बरिया न' लुदोंलै खिन्थु नै इयो माबाफोरनि इसोरनि मन्दिर आरोना बरिया नुय मन्दिरा जायगाया खिन्थु कन्टिनिउ गुसु थाबाय थाखायो आरोना बरियानो ड्रेसफोरखौनो खुनो बालायलायगोनलै माथो दुगैनो बालायलायगोन दुगैनो बाखायो आंथ' 1 नम्बर आरो बिनि सायाव गुसुआव दुगैनांगौबा सेस जागोनलै जोङो दायो सेरगाव मोनसिगोन आरोना नै लामाया बिराद प्लेन समायना कारना जायगाफोरा नै एकदम सिउनो खारहोनोसै र' दे जों पेट्रल पाम्प होदोंलै गारिया फट'शट खालामना लाग्रोनोसै नैबे सेरगाव मोनफैबाय नैबे सेरगाव नैबेखिनियाव साफायगोन जों दायो फट'खौ नैयाव साफायबाय जोङो सेरगाव सफैबाय आरोना सेरगाव सफैबाय ओमफ्राय सेरगाव फट'शट खालामना फैदों आरोना नै सेरगाव एरियाफोरा नै बरियाखा आरोना इथिं न' लुगासिनो इथिंबो न' दोङो ओमफ्राय इथिं बरियानो आरो जों इथिंनो हायदोंमोन ओमफ्राय जों दा इथिं थांगोन आरोना नै लकेसनफोरखौ नायनालाय इसेबां बरिया प्लेनखा आरोना जायगाफोरा सिद्दा जादों आरोना ओमफ्राय जि मोजां नुदों इयाव फट'शट खालामनो आङो फट'शटखौ आंनि बे फट'फोरखौ नायनो गोसो दंबा नोंसोरो इन्सटाग्रामाव थांनानै फल' खालामना आंनि फट'खौ लाइक खालामना होबानो जाबाय आरोना आंनि इन्सटाग्राम
ओरैबायदि गिलु गिलु हाजोले बा अन्थाइ गावख्लाबजोबनायलायनाय बरिया हाजो दङ आरोना एकदमबारे माने बेयाव हायोबाना सेंग्रा सिख्ला माने गावनि गोसो थोनायखौ लानो हायो बरिया मोनगोन सोरबा फेमिलि हायोबा हिनजावफोरखौ लानो हायोबा माने हारसिं बेरायना आरोना बरिया जायगा फिल खालामफै बेफोर जायगाखौ नायफै गोसोफ्राव माबाफोर मोनसे दुखुफोर जादोंब्ला बेफोर जायगायाव बेरायफैबानो माने मोजां मोनो आरोना गोसोखौ माने एसे एडभेन्सार सिस्टेम जायो नालाय बेफोर बुस्थुआ बेखायनो सोरबाफोर गोसोफ्राव माबाफोर दुखु जादोंबा बेरायनो फैनानै चिल खालामफै एसे आरोना एन्जय खालामफै गावनि लाइफखौ एन्जय खालामफै नायफैनांगौ बेफोरबायदि जायगाफोराबो माने एसे नायथावना जायगा नालाय जेराव थांथावै जायगा माने अबे जानला मोनला जायगाफोरावबो थांनानै लाब गैया जेराव एसे नोङो गोसोफोरखौ सान्थि मोनगोन बेफोर जायगायाव थाङोबा माने आराम नाङो आरोना खिन्थु बेयाव बाइकफोर नों फैयोबाबो बाइकखौ गोसा सालायनानै नोङो थांबाथाय जेबो इन्टारेस्ट मोना बेयाव स्ल'यै थांनांगौ स्ल'यै थांनानै बे राइडनि मजाखौ लानाया स्ल' दोंबासो बांसिन मोजां मोनो आरोना माने स्ल' सालायलाङोबासो नोङो जायगाफोरखौबो बरिया नुलांगोन ओमफ्रायो गोसोफोरखौबो बरिया नांगोन आरोना गासैखौबो मोजां नायलां सालायलां ओमफ्राय बेनोसै आरोना मोसौफोरबो दंसै नै बरिया हाजोफोरा नै बेसां आङो जेबो बुङा सेरगाव मोनैनि सिगांनिफ्रायनो ओरैबायदि प्लेन लामा बरिया नांखादोंमोन आरोना सेरगाव ससेयावथ' खारहोनोबो जि मोजां नाङो ओमफ्राय जोंबो इदियावबो खारहोबोदोंमोन अबेबा खारहोबोदोंमोन खिन्थु आङो जेराव लकेसन मोजां बेफोराव आं बाराद्राय खारहोआखै आरोना स्ल' सालायनानै नायबोदों जायगाफोरखौ माबायदि बेनोसै आरोना नोंथांमोना माबायदि नुदों बुंहरबानो जाबाय भिडिअफोरखौ आरो आं माने एसे प्लेनिं खालामबावगोन एसे माहाबा बेरायनायनि एसे प्लेनिं खालामगासिनो जेब्ला आंनि चेनेला एसे देरनायनि सायाव देरबाय थागोन होमबाना आङो एसे माहाबाबो सहैसिगोनदां आरोना बेखायनो नोंथांमोना थाबनो आंनि चेनेलखौ ग्र' खालामनानै होबानो जाबाय जाखिनि प्रब्लेम दङ बेफोर प्रब्लेमखौ आङो थाबैनो मा होनो बैयाव माबा दुब्लि माने बेयाव माइ खेथि खालामबा बिदि गम बेफोरबायदि फोयो आरोना गमफोर फोयो माने आटा बनायग्रा बुस्थुफोरखौ फोयोदां आरोना नै रुपा मोनसिगोन जोङो रुपाया 10 किल'मिटार दङ बिनिफ्राय ओमफ्राय जोङो दा रुपा सौफैबासो रुपाखौ बारलांनानैसो जों टेंगा मोनगोन बरियालै बेयो मोनसे गामि आरोना गामि माने मा गामि बेखौ जों मिथिया जिखुनु गामि होनना मिथिदों आरोना ससेयावबो सिदा खारनो होनबा खारनो हायो खिन्थु जों हाजो नायलांगासिनो आरोना हाजो नायलांनायनि थाखायनो जोङो स्ल' सालायदों माने कालारानो बेलेग जाखायो बे हाजोनि कालारानो बेलेग जायो इथिं लेन्डस्लाइड जाबाय थायोमोन ना लेन्डस्लाइड जानानै ओमफ्राय दा कालार लेन्डस्लाइडनि माबाखौ साफा खालामदों आरोना इथिं खामानि मावग्राफोर दङ ओमफ्राय बै हाजोआना डेन्जार हामा कालारा बेलेग आरोना जोंनि हाजोजों बे हाजोजों मिलायस्राया कालारा जायगाफोरखौनो ससेयाव जि मोजां नुदोंना जायगाफोरा जि बरिया बै ससेनिफ्रायनो बरिया नांलांबाय आरोना जायगाया टार्निं नाय लकेसनफोरा नाय बिराद बरिया लकेसन बायदि साइज नुदोंलै माने बेरायनो फैनायाव बेफोरबायदि जायगाफोरखौ नुयोबाना गोसोफोरा सान्थि मोनो आरोना सान्थि मोनो नोंथांमोनाबो फैदो सोर फैफेराखै बे जायगाथिं आरो सोर फैफेरबाय नोंथांमोनाथ' कन्टिनिउ नुखाबाय फायसेयाव ना गारिफोरखौ मालाबाबो लाखि सालायनाङा आरोना नोंसोर फैबाबो मा होनो माला समनिफ्राय गोजौनिफ्राय माबा गोग्लैगोन अन्थाइ गोग्लैगोन जेबो मिथिया आरोना नायदो नुला हाजोखौ नायना हाजोआव हाग्रायानो गैखाया प्लेनस्रा हेभि प्लेन बरियानो मासे गाजा लामा बेफोरलाय मासे मोजां आं बुंनोनो खोथायानो गैला नायलांबाय थादो नोंसोरो आं देखायलांबाय
जोङो दायो रुपा मोनफैबाय जोङो माने रुपायाव हायखायाखैमोन नालाय ओमफ्राय होमबाबो जों रुपाखौ मोनबाय रुपाखौ आं एसे देखायनोसै नै इथिंनो जाबाय रुपा एरिया गोनजा आरोना बैथिङो सबनो बै इसोराव सब आर्मि थाजोबो नामा नै बेयो सब आर्मि थाजोबोनो ओमफ्राय नैयावनो 15 आगस्टआव बेयाव माबा प्रग्राम जायो आरोना बेयो आर्मिफोरनि माबा मोनसे फुटबल माबा दोङो आरोना जि गोदोरथार रुपा एरियाया इथिं सब इसोर न'फोरा सब आर्मिफोर थाजोबोदां आरोना मिथिलायलाङा जोंबो नैथिं दलं थाङो इथिं थाङो जों इथिं थांला दायो आर्मिया थाजोबो माने जों दायो इथिं थांला इथिंनि लामाखौ जि साइज नुदोंमोन ओमफ्राय जों इथिं थांनो मोनादां आरोना माने जोंनिया इथिंसो नालाय टेंगाया इथिंसो थाङो टेंगाया इथिंसो थाङो न' जों इथिं थांसै आरोना जोङो ओमफ्राय दायो थांगासिनो टेंगायाव दसे नायहैलायनोसै आरोना नोंथांमोना माबायदि नुदों रुपा जायगाखौ आंथ' बिराद बरिया नुदों आरोना जायगाखौ गुवार हेभि नांखादों आरो माने गोसोफोरखौ मोजां नांदों आरोना दायो कफि लोंनो नामायदों आरोना मा होनो मोनसे दुखानाव थाथ'बाय जोङो बे दुखानाव थाथ'बाय ओमफ्राय जों कफि लोंग्रोनोसै माने बाबाय आरोना गारि सालायनो बाबाय मोनखासिगोन नालाय जोंना टेंगाया नै बरिया साजायना दोनदों बेफोरखौनो दायो जों टेंगा मार्केटआव दोनथ'यो आरोना आइसक्रिम जानो नामायदों जों टेंगा मार्केटआव दायो आइसक्रिम जाग्रोनोसै आइसक्रिम जाखांनानै ओमफ्राय जाय मानसिखौ जोङो माबानो हायदोंमोन बे मानसिखौ एसे रायज्लायनोसै आरोना जोङो लोगो हमनो हायदोंमोन मिथिलांगोन लासैनो मिथिगोन मानि थाखाय हायदों जोङो ओइथिंनो टेंगा मार्केटखौ बिथिं थांबा होलांबावो थांजागोन आरो ओइथिं माबा भालुकफुं सालुकफुं तेजपुर थांग्रा लामा बियो आइसक्रिम जाखांनानै थान्दा मोनबाय बैथिं थार दंबावोसो नै रेड थार मालाय आंहाबो देनांलायनांगौ रेड थार बायनांगौ बायनायानो फैसा मोनबा आइसक्रिम जादों जोङो दायो मोनसे जायगायाव हाबफैनो नामायदों आरोना बेयाव मोनसे रेस्टुरेन्ट दङ बिराद बरिया आरोना रेस्टुरेन्टआ जि साफा बेखायनो जोङो बेयाव दसे थानोसै बे रेस्टुरेन्टआव थानानै माबा मोनसे जानोसै आरोना बेयाव जानाय जायगायाव ओंखाम जुदि ओंखाम मोनोबा बेयावनो जानोसै ओमफ्राय जुदि ओंखाम मोनाबा बेलेगाव जाहैगोन आरोना नैबेखिनियानो जायगाफोरा नै इथिंनाय बे बिबारफोरा नै बरिया हेभि नुदों आरोना कारा मोजांथारलै नि ओमफ्राय जों दायो जाथ'ला आरोना जाथ'नानै नै इयाव नै फुथुला सुथुला सब बानायना दोनदों आरोना मोनसे सोंबाय आरोना इथिं हाबनो मोनो ना मोना होननानै ओमफ्राय मोनोनो ओमफ्राय जोङो दायो हाबनोसै आरोना मा दङ इसोर नायनोसै जोङो टेंगारि गाखोनो नायगोन आरो दायो आइयाव टेंगारि दङ इसोरखौ नायनो नामायदों आरोना जुद्द'आव लांग्रा टेंक बे टेंकफोरखौ नायनो नामायदों ओमफ्राय नै इथिं दङ जि साइज दङ आरोना नै बरिया हेभि बिउटि नै बे टेंक बेयो जुद्द' लांग्रा आरोना बिसोरखौ सब जुद्द' लाङो बियो माने बायना लांनानै सोरनिबा गोसथोनायनि न'फोरखौ गावफ्रांलायजोबनो नांगौ बिदि गिदों सोरखौ गावफ्रांगोन नै इथिं बरिया दङ आरोना नै बेयो माबा इसोरनि माबा दं आरोना आर्मि पुलिसफोरनि बेफोरबायदिनो आरोना ओमफ्राय नै इथिं माबा दङ आरोना थांनो मोनजायोनो मोनाथाय माने नैबेखौ खिथिगासिनो आरोना एकदमबारे बरिया जायगा दङ आरोना जा सकता है ना पता नहीं था हमको नहीं किया हम तो कभी ओरिजिनल नहीं होता है पूर्णा वाला ओरिजिनल नैबे बिसोरनि राजासो ना मासथाय जिखुनुबा बिदि दङ आरोना बिराद माबा गराय दाब्रायलायनायनि माबा बानायना दोनदों आरो इसोर इयाव ओमफ्राय इयो माने आर्मिफोरनि माबासो आरोना इयो जायगाया आर्मिफोरनिसो नै एबसुनि बायदि बैयाव माबा दंबावलायोसो थिर दंबावो एबसुनि लग' हेन्सा दंलायलायबावोसो आरोना बेयाव दङ ओमफ्राय ओइथिंबो इसोरनि मन्दिर दङ आरोना माबा मोनदों ओंखायनो बेयाव गारदों बरिया आर्मि केम्पआव आरोना इसोर जों आर्मि केम्पआव माने जों आर्मि केम्पआव हाबनो मोनदों आरोना सिङाव आर्मि केम्पआव हाबदों सिरि हाबखुमादों माने नङाबाथ' भिडिअ खालामनो होखाया नालाय गाजा आरोना ओमफ्राय इथिं थाबाय इयाव दसे थाबाय जोङो दसे थानानै ओमफ्राय आं आयाव मोनसे बुस्थु खिथागासिनो बेखौ नोंथांमोननो खिथिगासिनो आं नै बेयाव माबा इसोरनि बुद्धदेब
ना मा होनोमोनलाय इखो बुद्धदेब होनोमोन आरोना इखो बुद्धदेब दं दायो जोङो एकदमबारे ओंखाम उखैबाय आरोना ओंखाम उखैनानै जोङो दायो ओमफ्राय मोनसे हटेलाव हाबबाय इयाव दा ओंखाम जाग्रोनोसै ओंखाम जाखांनानै जोङो न'आव होलांफिनसै आरोना माने न'आव थांफिननोसै जोङो न'आव माने मोनालांसिगोन आरो जों दायो मोनालांसिगोन मोनालांबाबो होमबाबो थांसै आरो जों दायो जागासिनो जानो ओंखारगासिनो बिथाङा उखैथारबायनो दायो जाग्रोना लानोसै जाग्रोखांनायनि उनाव थांफिननोसै आरोना इयो ओंखाम जाग्रोनोसै जोङो ओंखाम जानोसै अर्डार होनाया सफायखाबाय आरोना जोंना ओमफ्राय दायो जानोसै नायबाय थादो आं ओंखाम जानायखौ ओंखाम जागासिनो आं दायो बिराद गोथाव संदों ओंखामखौ मैगंखौ आरोना नै आं आन्दाज जायो ओमफ्राय हेपि सेरगाव जाफैदोंमोन आरोना ओंखामखौ इथिंहाय फैनानै सेरगाव जाफैदोंमोन दा सेरगावआनो डिजाइनार दङ आरोना बोथोरा बेयावनो जादोंमोन गोथावमोन आरोना मैगंफोरा गोथावमोन ओमफ्राय दायो जाखांबाय जों थांफिननोसै आरोना जों बेयावनो दोनदों गारिखौ